समाव गोबां बे गुबुन गुबुन बोसोराव हगारनाय बायदिनो गुबुन गुबुन जायगानि सुबुंफोरा बेयाव रोजा रोजा सुबुंफोरा बेयाव फैनानै ना हमफैदों। बे नुथायानो जाबाय गोबां सुबुंफोरा बेयाव गुबुन गुबुन जाथिनि सुबुंफोरा बेयाव फैनानै नाफोरखौ थांनाय बोसोराव फैबाय थायो। औ फैबाय थायो आं बोसोरे। बे नानि नामा मा नाम? कमन काट। बेसेबां मोनदों नों दा? आं ना फिसाखौ गैया बारा गोबाव जाखायाखै फैनायानो। नों खयथासो फैया? टाइमखौथ' आं बुंनो बावबाय दाबा खयथा जाखो। फैबाय थायो औ फैनाया। सिमोन फैयाखै आं आवगायाव फैबाय थाखायोमोन। माबायदि मोनदों दा? मोजां मोनदों खुसि जादों एसे। बोसोरै बिदि मोनलांबाय थायो नामा? आं आवगायावबो मोनलांखायो आवगायावबो बारलि मानै मोनलांदों आङो बै खनाथिं आरो बैयावबो मोनलांबाय आं सिगाङावबो माने बोसोरै फैखायो आरो। माबायदि मानसि जादों दा? मानसियाथ' एबार एसे खम बादिसो मोनबावदों आं सिगाङाव बांसिनमोन। औ बिराद मानसि फैखायोमोन बेवहाय। फैबावनो हागौ आरो। हमनो फैदोंमोन खिन्थु नाखौ एसेबां माने मोननाय नुवाखै आरोखि आरो बेयो जोंनि हालादल सुइस गेटनि बोसोरे ना हमग्रा जायगा। बेहाय गुबुन गुबुन जाथि जन'गोष्ठीनि मानसिफोरा फैनानै ना हमफैयो आरो नाखौ मोनग्राफ्रा खिन्थु गैया जों मोनथ'वाखै दासो सारहांदोंमोन आरो जों। थांनाय बोसोरावबो फैदों ओरैनो बोथिसे मोनलाङो ना फिसा फिसा बेनो। आं जों बे लकेलानो। देग्लाय नाखौनो मोनाखै। थांनाय बोसोराव माबायदि मोनदों? थांनाय बोसोराव मोनदों मेरला देग्लाय जेबो गैया। देग्लाय मोनाखै नै साम'सो लादों। थांसै नागिरबाय। दालाय माबायदि मोनदों? गैखाया सिमोन बोथिसे मोनदोंमोन देग्लाय गैथारा नै नायनो हागोन। थांनाय बोसोराव माबायदि जायामोन? थांनाय बोसोराव एसे बांसिन मोनदों देग्लायाव गैसिना। ইয়াতে মানে বছৰত একদিন মানে আমি ফূৰ্তি কৰিব আহোঁ আৰু কি মাছ পোৱা যাক নাযাক আমি ফূৰ্তি কৰিম আৰু কি এইখিনি মোৰ কথা। মানুহ আহে মানুহ বহুত দূৰৰ পৰা আহে। সকলো জনগোষ্ঠীৰ মানুহ আহে। সকলো জনগোষ্ঠীৰ মানুহ আহে। বঙাইগাঁৱৰ পৰা আহে, আপোনাৰ চালাকাটি বাসুগাঁও তাৰ মানুহ ইয়াত কোকৰাঝাৰ কাশীকোট্ৰা বিভিন্ন অঞ্চলৰ মানুহ আহে আৰু কি।